लोगोफोर नै बेरेफुंजानि ब्लग बानायनायनि माबायानो जाहैबाय खारनानो जाहैबाय फिसाजोफोराथ' स्कुलाव थांनांगौना आरो गावहाथ' खमला फानो सापागुरियाव। दाना मा जाबाय फिसाजोफोरखौ दोनलांनाय नामैनो गावहा हाखु दाखु ब्लद थांबाय। दाना आंहासो मा जाबाय गावनि खामानिया ज' अमा आदार होनांगौ, थोरसि लथा सुनांगौ, गाव दख'ना सुना गालांनाय दं बेखौबो लामनांगौनो। मा जाबावनोसै बेलाय मोजां जाबावबाय बे खामानिया लोगोफोर। आरामसे जाबाय हरबा गोलाव सानबा गुसुं सोरांबानो 6टा जायो आरो एसे गोजान थांनांगौ पेसेन्जार गारिजों थांनानैसो हाबहैयोना हस्टेलावबो थाला। दा बेखायनो उफाय गैया 6टा जानाय लोगो लोगो दोनलांनांगौ जायो पेसेन्जार गारियाव थांनाय। पेसेन्जार गारियाथ' नोंनि गोसो बायदि खाराना लोगोफोर, बेनि थाखायनो हाखु दाखु दोनलाङो। उफाय गैया खस्थ'आ आरो बोसोरसे दंबावो लोगोफोर, सासे दंबावोना देग्लायसो 9, 10 मोनगोन, खालमाससो फाइनाल, दा सासेया फाइनाल जासिगोन। खस्थ' आरो बोसोरसे दंबावो लोगोफोर। दैज्लाङावबो दिगदार मेसेङावबो दिगदार बेबायदि स्कुल हान्थिनाय थाबाबो। दैज्लाङावबो अखाजों बांखाजों खस्थ' आरो नै मेसेङावबो सोरांबानो 6टा जायो, टाइमा हास्लाबा मावस्रांनो जास्रांनो लोंस्रांनो। थोरसि लथा सुनानै गालांसै, अमा आदार होनानै गालांसै, गाव जि सुनानै गालांनायखौ लामसै लोगोफोर। आं दिनै गोजानाव लायखाया रौमारियावनो बे खाथियावनो मैया फन हरनानै लिंहरनाय दंखायो, बेखौ लानानै थांसै। होफैखांबाय नै आदारखौ लोगोफोर। अमाया माबेसे? मासे, मानै, माथाम, माब्रै, माबा दं लोगोफोर अमाया। माबानो आदार होनांगौआ बाल्थिं गंनै नङाबा थोआ। होखांबाय लोगोफोर। दाना नै दाउनो आदार होफैबावनांगौलाय। न'नि खामानियाबो मावबाबो जोबथारा माथो। दाउनो आदार होफैदो आरो थोरसि सुदो गालांबावदो। होखांबाय नै अमा आदारखौ। दाना दाउनो आदार हैनोसै। दाउआबो आलु एरो, मैगं जायो, खानानै दोनजोबजाबायना, नङाबालाय आदार होनाङामोन लोगोफोर। जारलासो। गैयाना लोगोफोर, बेबायदि बिसि फिसाय अनलायना मिलायनानै जायाबाबो जाया। एखमबा बिसिनि खामानिखौ हौवायाबो मावनानै थांनांगौ जायोना, नंगौना नङा लोगोफोर? गाज्रि मोननो नाङालै थोरसि सुनांदों होननानै लोगोफ्रा। बे जाहैबाय जों सानैनि बिसि फिसायनि अनलायनायनि सायावसो मावनाय। मावनोसै आं, थोरसि सुनानै गालांखानोसै, उफाय गैया। गोदौआ बिलाइ हाथफ्ला जायोमोन, दाना थोरसि नांगौ, माबा थोरसि सुग्रा साबोन नांलायगौना लोगोफोर। नै बस्था नङाबा जालाया। गोदोना औवा बिलाइ हाथफ्लाजोंनो जायोमोन। उफाय गैया, बिसि फिसाय अनलायनायनि गेजेरजों बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ जायो लोगोफोर। अनलायनानै जायाबाबो संसारानो जाया, दावराव दावसि जायो संसारफ्रा। नंगौना नङा लोगोफोर? नंगौ दा? नों दानागार आं दानागार मावाबाबो जाया संसार जानायनि बेलायाव।
सोरबा सोरबा साननो हागौ बिसिजों खामानि माबानानै थिनजाथों साला होननानै, खिन्थु बिदि नङा लोगोफोर। संसार जानायनि बेलायाव नों दानागार आं दानागार, एखमबा हिनजावनि खामानिखौ हौवायाबो मावनांगौ, एखमबा हौवानि खामानिखौ हिनजावाबो मावनांगौ। ओंखायनो आं बेफोरबायदि खामानिखौ जेबो मोना लोगो। मावो आङो संनाय खावनाय, थोरसि सुनाय, जि सुनायफोरखौ जेबो मोना आङो, मावो। सुखांबाय, जि सुखांबाय नै लोगोफोर, दाना जिखौ लामहैनोसै। नै लामनोसै, उफाय गैया। बिसि फिसाय मिलायनानै जानायनि बेलायाव बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौबो जायो लोगोफोर, उफाय गैया। हा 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 मा खेबलायलायबाय थायोब्रा दाउफ्रालाय, हा? लामनोसै, लामखांबानो जोब्बाय लोगोफोर खामानिया। दंबावो गांसे लायनानै लामफैबावनोसै, उफाय गैया। बेफोरबायदि अनलायबासो संसारा सान्थि जायो। जानो लोंनो गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो लोगोफोर, बिसि फिसाय अनलायनानै जाबानो न'खरा सान्थि जायो। नंगौना नङा लोगोफोर? उफाय गैया, हिनजावनि खामानिखौ हौवायाबो एखमबा मावनांगौ, नङाब्ला सान्थि जाया न'खरा। दा आं बेखौ अख्रा खालामोबा बेसेबां दावराव जागौमोन लोगोफोर, नंगौना नङा? आं मावा, हिनजावफोरनि दख'नाखौ आं दाङा, थोरसि लथाखौ आं सुवा, हिनजावफोरनि खामानिखौ आं मावा होनबाथ' बेसेबां दावराव जागौमोन। बेफोरबायदि मिलायनानै जायाबाबो न'खरा दावराव दावसि जायो लोगोफोर। थाखा फैसा थालागि दाथा, जानाय लोंनाय थालागि दाथा, न'खरा दुम दाखाल थायाबानो न'खरा सान्थि जायो। नंगौना नङा लोगोफोर? अनलायनानै जाबासो न'खरा सान्थि जायो। बेखिनियानो आरोखि आंनि बुंनाया। जोब्बाय लोगोफोरनो दख'ना जि लामखांजोब्बाय, थांनोसै एबाराव। टाइमा जाबाय 8टा, बेखायनो थांनोसै एबार। दर फांस्रांजोबलांसै, रावबोथ' न'आव थाला, उफाय गैया। हारसिं मानसि, ओरै मावबा ओरै सोलाबा, ओंखायनो हिनजावनि खामानिबाबो मावनानै थांनांगौ लोगोफोर। आं रागा रागि अख्रा अख्रि दावराव दावसिखौ सुखुवा नालाय, बेनि थाखायनो हिनजाव मा थिनो बेखौनो मावजोबो आङो। दावराव दावसि जानायाबो मोजां नङाना, नंगौना नङा लोगोफोर? बेनि थाखायनो मावस्रांजोबो, थाङो। बेखिनियानो नै। नै लोगोफोर न'आव सफैबाय, खाथियाव बोनाय ना, थाब सफैबाय। खाथियाव बोनायखाय थाब सफैदों। अर्डार थाखाबा थाब सफैयो लोगोफोर, अर्डार गैयाबासो मोनालायो। थाब सफैबाबो लाब गैया नै, सिथ्ला सिबनांबाय, हिनजावफोरनि खामानिखौसो मावनांफैबाय। आरो अमा आदार हैबावनांसिगोनलाय नै, फुङाव होलांबाय, आरो दा बेलासियाव खनसे, आरो दा मोनायाव खनसे। अमा आदारखौथ' नों खनथाम होआबा देरा नालाय अमा फिसा फिसाया, बेनि थाखायनो खनथाम होनाङो। अमा आदार हैनोसै नै। अमा आदार हैदों। बे टाइमावनो आलुखौबो खुवानि मुलि सारखानोसै लोगोफोर। आलुनि मुलियाबो खनथाम गाहाम सारनांगौ, खनब्रै गाहाम सारनांगौ, माथो बुरजासे सिमावनो दिगदारथार। आजिखालि मा मुलि नङाबा मोनजाला मैगं थाइगंखौनो।
माइबाबो बेनो मैगं थाइगंबाबो बेनो मुलि नङामोन मोनजाला लोगोफोर। खस्थ'थार माथो हारसिं मानसिया। हिनजावा न'आव थानो मोननायबालाय आं मावनांनाय नङामोन। दा आंबो हारसिं खामायजोबनो हाया, हिनजावखौबो एसे एनै ओंखारहोनांगौ जायो। खमला फानहैदों, दा बेलासियाव नङाबाथ' सफैला नालाय, ओंखायनो न'नि खामानिखौबो एसे एनै मावस्रांफिननांगौ जाहैबाय आंहा फैनानै। अमा आदार लगायनो नागिरदों नै लोगोफोर। मोनथारसैलां लोगोफोर, मा मैगं दब्लायसे गायबाबो मुलि सारलायनांगौ, बे जुगा बोरै जालांखो। मैगं दब्लायसे गायबाबो मुलि साराबा मोनजालायै बोरै जाखो। उफाय गैया नै मैगं आलु फांनै फांथामखौनो मुलि साराबानो मोनजालालाय, जारलासो दिसटाबथार। फांनै फांथाम आलुखौनो जुदि मुलि सारलायनानै जानांगौबा मा लाबलै ना लोगोफोर। नै गैयाबाव दब्लायसे दङ फांनै फांथाम, आरो बैयाव फांनै फांथाम, ओरै खनायाव फांनै फांथाम, बेखौ मुलि साराबा मोनजालाया नै लोगोफोर। मा खालामनो, बोथोरानो बिदि जाबायबा। गोदोसो आबै आबौमोना मुलिखौनो सारामोन, मुलियानो सारनाङामोन खुवा खुबाबो। दानिया माबा खुवा खुबानो मुलि सारनांगौ। सिमोन बेबायदिनो गोदोनि आबै आबौमोनाबा मुलि सारालै होननानै दोनबाय आङो साफा। बेदर दरसेबो मोनजायाखै लोगोफोर। गायदोंमोन आङो सिमोन 20 केजि, दरसेबो मोनाखै आदा मन गायनायाव। बेदर फिसा फिसा जानायावनो थैजोबनानै मोनजायाखै लोगोफोर। ओंखायनो देग्लाय एकदम खुवानि मुलि सारबाय थाथारनोसां। नै ओरै दब्लायसे दंहां फिसानो।